dong. Coba langsung saja deh. Udah natar. Nanimun, keruh jalan jakai. Keruh jalan, betul dong deh, langsung. Hello logoफोर दिनैनि आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायनानै लाफिनबाय दिनैनि भिडिअआनो जागोन माने जोङो दिनै जोंनि बर' हारिनिनो बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान बे जोनोम सानाव जों थुलुंगाफुरियाव बेरायहैनो थांनो नागिरदों बेयाव माने मिटिं जागोन बेयाव जोङो थांगोन थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय Dia so dia. Sopir na? Nah, जोंना सोरमोनलाय बे फट'आ खोन्थालाय प्रसेसजों बे फट'खौ बिनि जोनोम सान ना नै माने फट' लागासिनो दं बिथांमोना जोंनि बर' हारिनि फिफा नालाय बेखौ माने बिखायाव लानानै फादार अफ नेसन हालाय आखाया दाखालि ओरैलाय नामा दा जोंना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांमोननि बेयाव फमबदों आरोखि ना नै जायगाया बेयावनो मा रानदों खोन्थालाय मा रानदों दे सोरमोनलाय बे मोजां खोन्थालाय बर'नि बिफा बड'फा फाइनालि माने केपिलाखौ बेरखांबाय आरोखि ना नै बिलुन आरो फाराखौबो बेरखांबाय दा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि माबायाव मुसुखायाव आरोना बिबार बावगासिनो दं
যদি স্বীকৃতি দিব পাৰে তেনেহ'লে উপেন ব্ৰহ্মক কিয় স্বীকৃতি দিব নোৱাৰে তো ইয়াৰ কাৰণে বৰ্তমান মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াক আমি আহ্বান জনাইছোঁ আমি দৃঢ় বিশ্বাসী আৰু আশাবাদী যে তেখেতৰ নেতৃত্বত উপেন ব্ৰহ্মৰ আজিৰ এই ছাত্ৰ দিৱস এটা চৰকাৰীভাৱে স্বীকৃতি লাভ কৰিব আৰু য'ত যেনেকৈ বড়োসকল য'ত আছে অসমত বিভিন্ন ঠাইত তেওঁলোকে উপেন ব্ৰহ্মৰ এই আজিৰ দিনটো বা কমচে কম ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে উপেন ব্ৰহ্মক স্মৰণ কৰাৰ কাৰণে এটা সুযোগ আৰু এটা সুবিধা পাব বুলি আমি আশাবাদী আৰু ইয়াৰ কাৰণে অসম চৰকাৰক ইয়াৰ ওপৰত এটা দায়িত্ব সহকাৰে প্ৰস্তাৱ ল'ব লাগে বুলি আমি দাবী জনাইছোঁ डेपुटि स्पिकार मानगोनां दैदेनगिरि बर' बिथांखौ आङो खावलायबाय आरो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बोसोनगिरि आरो गुबुन गुबुन गेदेमा आलासि बिथांमोनखौ बे बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय आङो गुरै खावलायबाय जोंना बिथा खामानि मावगासिनो दं बिरादनो नोंहा फुरि नांगौ सोर मिथियानो जोबाखै दाबो गावहा मावनांनायखाय मालायखौ मावजानो लुगैथारदों बिरादनो औ सार दे मोजाङै माव बाबुमोन मोजाङै मावथार दे बाबुमोन मोजाङै माव दे होलायथार सिनायथि होनो सिगांदों हांख्रायनाय जानाय आलासि महरै हांख्राय आर'नाइजों बरायनो लानो खावलायदों बे समाव बिथांखौ बे समाव आङो सिनायथि होनो सिगांदों बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ लानो माने बिबारखौ बावखांबाय जों आरोखि ना दा नै जों एसे थाबायदों जायगाफोरखौ नायदों आरोना बेनो थुलुंगाफुरिया बुंथिगिरि मानगोनां जनप्रतिनिधि बिथां बेखौ सिनेमेटिक भिडिअ बानायलायनि र' एसे थाबायदों जोङो नै माने थुलुंगाफुरि माबा बेफोरनि बादियाव फैनानै माबायदि मोनखो गोसोखौलाय गोसोखौथ' मोजां मोनदों जोंनि फादार जाबाय नालाय बे गोदो बिफा जोंनि बर'नि बिफा इयो जोंनि बर' हारिनिनो बिफा आरोखि ना जेखौ गाव बुंनांगौमोन बेखौ दा गाव माबायो फोरोंगासिनो मा खालामनांगौ मानांगौ एसे गावखौनो थारमाने सोलोंनानै लानो थाखाय आरोना मोजां बिदियाव बाहागो लानाया मोजां जायो माने दिनै मिथिनायाथ' मिथिखाबाय बयबो ना माने जोंनि बर' हारिनिनो बिफा बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि जोनोम सान आरोखि ना बेयाव जों माने बेरायफैदों माने मिटिं जादों नालाय बेयावनो आरोखि ना दसे सम बेरायफैबाय नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ देखो गाइस हम लोग बात रानने के लिए जा रहा है आप देखो गाइस मस्ती का
नोंसोर मानो फैदों बेयाव खोन्थालाय एसे थुलुंगा मोननो थाखाय ओमफ्राय थुलुंगाफुरियाव थुलुंगा मोननो थाखाय फैदों बुंदोंब्रा ओमफ्राय ओंखाम जानो थाखाय Abi देखो guys, ये जम्बा है जम्बा। वो बात करना नहीं जानता जम्बा है। जाम्बाय फाइनालि जों माने थुलुंगाफुरिनिफ्राय फैबाय आरोखि ना एसे बेरायनानै दसे खामानि माने जोंखौ दा एसे ओंखाम जाग्रायाव खामानि मावनो थिनदों आरोखि थारमाने एसे नायनो थिनहरदों जोंबो एसे नायसै माबायदि सोलिगासिनो दं हाल सालफ्रा नङा होमबा नायलांबाय थादों नोंथांमोना माने ओंखामखौ जाहोगो फैग्रोबाय Abi देखो guys, हम छोड़ने वाला है, पहुंचने वाला है ओंखाम संग्रा में। आ जाओ आ जाओ। माने ओंखाम जाहोनायखौ स्टार्ट खालामबायानो आरोखि ना गथ'फोरखौ जाहोग्रोदों नोंथांमोना नायलांबाय थादों आरोखि ना मा मा जाहोदों मा मा खालामदों आं देखायगासिनो दं माने गथ'फोरनो जाहोग्रोनाय आरोखि ना दाबो रानथ'वाखै रानसिगोन नै जोंना संग्राफ्रा आदैमोना संगासिनो दं नै रेडि जाहांबाय मा ओंख्रि संदों नायनोसै र' मा ओंख्रि संदों एसे नायनोसै ब्रा नै ना दङ ना एवगासिनो जोंना आदैमोना नै मोजां संलायदोंमोन दे गोथाव जाथारदों एसे औ ओंखामाबो मोनबायानो नै जोंना मादैमोना आयंमोना अमा बेदरबो दं नामा मोनजासिगोनानो आरोखि ना गासैबो रेडि खालामगासिनो दं दे रेडि खालामना लाखादो हा राननो नागिरबाय आरो ना नायदो जोंना फंबायमोना राननो नागिरदों मोजां रानना होदो दे औ थोरसि राननानै सुरु Abi देखो guys, थोरसि राननो ओंखारबायानो दे होखादो Baik, let's go. बाबुमोन मोजां जादे नाबो दं मिथिबाय लासै जादे बुरजा नाथार जागासिनो नै रेडि जोंना आसलफ्रा राननाया होथारदों मोजां रान दे नानिमोन गोथाव जादोंना जायाखै गोथाव जादों बेदरबो दं दे लासै जा मिनिबायसो नै नाबो दं बेदरबो दं लासै जा दे बुरजा जाथार नोंस्रा माथो लांदांसो दालि मोनाखै लासै जा दे बेदरबो दङ नङाबा आन्दायगोनबो गोथाव जादोंना जायाखैलै जादों लाब्रा थावाखै संग्रायानो मोजां नङामोनलै ना बे बेदर दङ दे लासै जा दे अमा जाना जाया नोंसोरलाय अमा नाखौलाय ना जाया लासै जा दे रानग्राफ्रा जोंना बानलु रानगासिनो रानाखै दे राननोसो
बानलु नांगोन ना बेदरखौनो दाबो रानफैयाखिसै माथो मोजां स्टुडार जोंलाय लासैसो लासै लासै जादों नानिमोन बेदर जाया नोंसोरो ओइ बाबुमोना दाबो माथो जेबो मोनाखै ओरैनो दालि दालि बाबुमोनखौ माथो नायसनथारा ना नै नै लाब्रा लाब्रा Labra saya, kamu nang saya. लाब्रा जाया Saya. Saya nunggu. होदो होदो ओइ जागासिनो जों जाखांनानै थांसै ना ओंखाम हायना ओइ ना दासो मोनजादों नालाय जाखांनानै एसे खिन्थायखा बाबुमोनखौ देबाखौ बिसोर जानो हाखो नोंसोर जागासिनो लाब्राय लाबोलै ओइ दालि लाबोलै दालि